আমার মুক্তির সংগ্রাম এবারের সংগ্রাম বিদেশি खेल'नि आन्दलना जोंनि आसामावहाय मोनसे जोबोद दुंहाव थासारि लाबोदोंमोन। रेडिअ'आव मोनसे मेसेज फोसावो जोंहा भारतनि प्रधान मंत्री इंदिरा गांधी। मैं खतरे के समय बोल रही हूँ। कुछ ही घंटे पहले 3 दिसंबर पाकिस्तान ने हमारे ऊपर एक हमला किया। नोंथांमोना मिथिगौना इंदिरा गांधीया सोर? औ थारैनो बेनो इंदिरा गांधी आरो बिथाङा रेडिअ'आवहाय मोनसे सुबुंफोरनि थाखाय जोंनि भारत हादरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे रेडिअ' मेसेज फोसावहरो। बेनि उनावहाय मोनसे गिख्रंथाव मोनसे जुद्ध जायो इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेरावहाय। India gave people of Bangladesh their independence. এবারের সংগ্রাম আমার মুক্তির সংগ্রাম। मोनसे समावहाय बेखौ ईस्ट पाकिस्तान होनना बुङोमोन आरो बांलादेशखौहाय वेस्ट पाकिस्तान होननानै बुङोमोन। स' बेवहाय मोनसे गोबांथार माने सुबुंफोरनि जिउ खहा जानाय बायदिसिना न'खर सिलिंखार जालांनाय जायगा थाइसेयाव थानो हायि आलाय सिलाय माने बायदि गोबांथार बे माखासे जाथावि जाथायफोरा जालांदों आरो बेयावनो गोबांथार कमन सुबुंफोराहाय आलाय सिलाय जानो गोनां जादों। जायनि जाहोनाव फैनानै बांलादेश मुङै बिथांमोनाहाय सिनायथि मोनो। बांलादेशखौहाय ईस्ट पाकिस्तान बांलादेश मुङै बेखौहाय गोदान हादोर हिसाबै बानायनाय जायो। दा बाथ्रा फैदो दिनै जोङो इन्ड' पाक वारआ मानो थाखाय जादोंमोन, बोरैहाय जादोंमोन नैबेनि बागै सावरायनो थांनाय नङा। बे मोनसे हारसिंनो मोनसे बिराद गोलाव मोनसे टपिक। स' जों दिनै सावरायनो नागिरदों जोंनि सुप्रिम कर्टआ दिनै मा मोनसे गोनांथार रायदान होदों, गोनांथार लिगेल डिसिजन होदों बा भार्डिक्ट होदों। स' बियो मा बेखौसो जोङो दिनै नैबे भिडिअ'आवहाय सावरायनो थांगासिनो दं। स' फार्स्ट अफ अल जों बुजिग्रोनांगोन सुप्रिम कर्टनि दिनै रायदान होबाय ना। गोलाव सम जिथु आसामनि आन्दलन आसाम सुक्ति सिटिजेनशिप एक्टनि फारसे सुप्रिम कर्टनि गोनांथार रायदान बिदेशि नागरिकनि थाखाय जिथु जानाय आन्दलन दिनै फैयै आयेनजों जुजिनानैबाबो दिनै बे फोसावजाबाय आरो मोनसे आसामनि थाखाय मोनसे रंजाथावना बे मोनसे फोसावनाय। आरो नाथाय मानि जाहोनाव गोबांथार बांलादेशि सुबुंफोरा आसामावहाय बा इलिगेल इमिग्रेन्ट्सफोरा जोंनि आसाम हादोराव बा जोंनि भारत हादोराव माबोरैहाय फैनाय, जायनि जाहोनाव जोंनि आसामावहाय मोनसे बांलादेशिखौ होखारनायनि मोनसे आन्दलन सुबुंफोराहाय लानो गोनां जायो। थ' बेनो जे इन्ड' पाकिस्तान जिथु जुद्ध जादोंमोन 1971आव। दा बेखौहाय फारसेनिफ्राय फारि फारि नायनोथ' थांला जोङो, जोबोद गोलाव जागोन। स' जास्ट आसामाव माखासे इलिगेल माइग्रेन्ट्स बोरै फैनाय बेखौ जोङो एसे बुजिनो नाजायोब्ला जोङो मिथियो इन्ड' पाकिस्तान वारनि उनावहाय गोबांथार आलाय सिलाय जानायनि उनावहाय माखासे सुबुंफोरा जोंनि भारत हादराव हाबफैयो जोंनि आसाम रायजोआवहाय। मानोना दिनै सुप्रिम कर्टनि रायदान फोसावनाय आरो आसाम एकर्ड लोगोसे एनआरसि खाखौथ' बयबो मोजाङैनो मोनथियो मा जादोंमोन मा जायाखै, माबायदिहाय हारसिं नांदोंमोन, गोबांथार सम माने नस्थ' जादोंमोन, मोजां मोनसे आउटकाम फैयाखै। जायनि जाहोनाव बे कर्टआवहाय थांनानै बे दिनै जुजि दिनै बे सिटिजेनशिप एक्टनि फारसे जिथु 6A दङ नैबेनि फारसे दिनै सुप्रिम कर्टआ रायदान होबाय। बेनो जाहैबाय इमिग्रेन्ट्सफोरा माने जायबा सुबुंफोर बै समाव ना जानुवारिनि 1 तारिख 1966 immigrants who entered Assam by January 1st 1966 are deemed as Indian citizens। माने बिथांमोनखौहाय इण्डियान सिटिजेन हिसाबै गनायनायनि मोनसे प्रप'जेल। आरो सेकेन्डलि मा होनदों, immigrants who entered Assam between January 1, 1966 and March 25th 1971 can seek citizenship subject to the eligibility condition under section 6A नो। थारमाने बेवहाय गनायनाय जागोन सिटिजेन हिसाबै, नाथाय बिथांमोनाहाय माखासे गोनांथार नथिपत्र बा कागज पत्र बेफोरबायदि बिथांमोना श' खालामनांगोन, जायनाखि बिथांनि सिटिजेनशिपखौहाय गनायनो हानाय बेबायदि कागज पत्र बिथांमोना श' खालामनांगोन। अब्लासो बिथांमोनखौ माखासे जिथु सिटिजेनशिप लानो थाखाय एलिजिबिलिटि कन्डिशन्सफोर दङ आन्डार सेक्सन 6A बेनि थ्रुयै बिथांमोनखौहाय एक्सेप्ट खालामनाय जागोन। आरो मोनसे रायदान होबावदों, बेनो जाहैबाय जायबा सुबुंफोर इमिग्रेन्ट्स हु entered Assam on after March 25, 1971 are not entitled to protection under section 6। बिथांमोनखौहाय कुनु पदे माने प्रटेक्शन बा सिकिउर खालामनाय जानाय नङा, जायनाखि आसामावहाय मार्चनि 25 तारिख 1971 नि उनावहाय हाबफैदों बिथांमोना
प्रटेक्शननि मर्यादाखौ मोननाय नङा लोगोसेनो बिथांमोनखौहाय इलिगेल हिसाबै डिक्लेयार खालामनाय जागोन स' बे दिनै सुप्रिम कर्टनिफ्राय अनारेबल सुप्रिम कर्टनि जाज बिथाङा बेखौ दिनै फोसावबाय सुप्रिम कर्टनिफ्राय बे रायदानखौ दिनै हरनाय जाबाय स' बे मोनसे जोंनि आसाम रायजोनि थाखाय बे मोनसे जोबोद गोनांथार खौरां आरो जाय आफादफोर अर्गेनाइजेसन्सफोराहाय दिनै बिदेशी होखारनायनि जितु आन्दलनावहाय बाहागो लादोंमोन बै अर्गेनाइजेसन्सफोरनि थाखाय माबा नङा माबा मोनसे जोबोद मोनसे फ्रुटफुल फिथाइ थायनाय होनांगोन बिथांमोननि नाजानायावहाय बेखिनि माबाया जादों नङाबा जोंनि आसाम हादराव जों अलरेडि जों मोनथिखागौ बे जोंनि थाखायबो जोबोद इम्परटेन्ट मानो होनना बुङोब्ला जोंनि 6 शिडिउल एरियासफोरावहाय गोबांथार ट्राइबेल्सफोरनि जितु हा बेवहाय गोबांथार माने इलिगेल माइग्रेन्ट्सफोराहाय दिनैसिम दखल खालामनानै दङ आरो बे जितु सिटिजेनशिप एक्ट 6A नि थ्रुयै बे रायदान हरनाय सुप्रिम कर्टनि बे बहाबा नङा बहाबा जोंनिबो एसे मुलाम्फा जागोन नामा होननानै आङो सानदों इमप्लिमेन्टथ' जाबाय दा बेखौहाय सरकारा नायनांसिगोन नायबिजिरनांसिगोन बोरैहाय खालामगोन बोरैहाय खालामा आरो थाबैनो नैबेनि फारसे जायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे गोबांथार इलिगेल माइग्रेन्ट्स इलिगेल इमिग्रेन्ट्सफोराहाय जोंनि हादरावहाय माबोरै थागासिनो दं बेनोमोन दिनैनि आपडेट्सआ स' नैबे हेल' एसबि ब्लगनि रायजो राजा नोंथांमोन आं सुंद'यैनो नोंथांमोननो नैबे दिनैनि भिडिअखौहाय लाबोना होबाय डिटेल्सै होनो थाङोब्ला एसे गोलाव जायो आरो नायनोबो बरिं जायो जिहेतु गोबांथार निउस पर्टेलफोरावहाय बेनि आपडेट्सखौ होगासिनो दं नोंथांमोना बेवहाय नायोब्ला फर्मार लिडार्सफोरनि आवगायनि लिडार्सफोरनि खुगानिफ्राय बुंनायखौहाय खुद खोनानो मोनगोन बोरैहाय जादों बोरैहाय जायाखै स' आं बे जास्ट मोनसे बेसिक इनफरमेशन खिनिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय एन्ड लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय